Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि आपडेटआ जाहैबाय लोगोफोर हेलेना मोसाहारिनि सायावनो। ओमफ्राय हेलेना मोसाहारिखौथ' हाबा जाबाय होननानै बांसिनानो मिथिखाबाय। ओमफ्राय जाय मिथियाखै एबा नुवाखै हाबानि भिडिअ एबा हाबा जानायनि आपडेट खालामनायखौ नोंथांमोना बै भिडिअखौ नायग्रोनो हागोन आंनि इउटुब चेनेलाव थांनानैनो। ओमफ्राय हेलेना मोसाहारिया हाबा जाखांनायनि उनाव मा बुंदों नोंथांमोना बेखौ सोरबा सोरबा नुबायबो जानो हागौ, ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहाय हेलेना मोसाहारिया हाबा जाखांनायनि उनाव मा बुंखो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों ससे क्लिप खोनासंना लानो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौना हेलेना मोसाहारिना सासे फिसा दंमोन, फिसाजो। ओमफ्राय बे फिसाखौ मा खालामनो सानखो होननानै आं बुंला बेखौ मा खालामनो सानखो नोंथांमोना नैबे हेलेना मोसाहारिनि भिडिअ क्लिपखौ ससे नायना लाबानो जाबाय, होमबानो बुजिगोन। ओमफ्राय नैबे हेलेना मोसाहारिनि भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। ओमफ्राय आं बुंबावनो सानो जे बे भिडिअखौ आङो दावबाय बर' इउटुब चेनेलनिफ्राय मोननाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनोबा दावबाय बर' इउटुब चेनेलाव थांना नायबानो जागोन, थांना नायनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो, बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन। सानस'नो हायाना माब्ला समाव मा जायो। 5 बोसोर थानो होखानायसो नैबे 5 बोसोर थाखांनायनि उनावसो जागोन। ओमफ्राय बोरै जाखो हमस्लाबनो हायासै आरोना। आंनो मोनथिया लोगोब्लाबो ना नों माबाब्लासो बे लेंहरबासो मोनथिदों आङो लोगोफोर। बेखौनो आंखौ जि सोरबा लायहरलादों। नोंखि लोगो जाना मोनथिया थायो जेनेबा हाबा जाबाय, हाबा जानानै दायो दाय दंबावो आरोना। हाबा जानो मोनामोन आरो मानसिफोरनिफ्राय मा होनदोंना आं जेनेबा माबायदि थानांगौ होमबालाय हाबा जानो मोनाबा सिगाङावनो बुंबानो जायोना हाबा जानो मोना होननानै एकदम लिरना दोनखाबानो जायो। ओमफ्राय नोंसोरसो नायफैबानो जाबायमोन ना सोरबा नोंसोर जाहोबानो जाबायमोन, नोंसोर नायबानो जाबायमोन। आं हाबा जानो मोनबा आरो फिसाखौबो आनथानि खालामबाय माबाय होननानै एफा गाज्रि आंखौ सावहरदों मानसिफ्रा। नानै गाज्रि होनदों आं फिसाखौ आं आनथानि खालामनो हाया, नांगौबा आं आंनि फिसायखौनो गारगोन, थेवब्लाबो आं जिउखौ दान होगोन, थेवब्लाबो आं गोजान जाया, आं नागारा। आं हाबा जाखांबाय, हाबा जाखांनानै साननै थाबाय एबा सोलायफिनबाय माने होनबा। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय। ओमफ्राय बे भिडिअ क्लिपाव खोनानो मोनखाबाय जे बोरै हाबा जाया, हथरखरिसो हाबा जादों होननानै जों खोनानो मोनखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबे हाबा जानाया बिनि हेलेना मोसाहारिनि मोनसे मोजां डिसिसनमोन ना, हाबा जानाया मोजां डिसिसनमोन ना हाबा जायैया मोजां डिसिसनमोन? नोंथांमोनाबो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय हाबा जाखांबाय बेखौ जेबो हेड कमेन्ट माबा बायदिसिना बुंहरनानै जेबो लाब गैला लोगोफोर। हाबा जाखानाय मानसिखौ जेबो बुंनानै लाब गैला, जाना थांखांबाय। नैबे जानांगौ नैबे माबाया जाथायखौनो होनानै लाबाय आं। हाबा जानाया जानानै थांखांबाय। ओमफ्राय बेयाव रावबो बिथांखौहाय रावबो जेबो दा बुंहरथोंसै, जाहाथे बिनि लाइफआव मोजाङै मोजां संसार जाथोंसै। नोंथांमोना बेखौ बोर सारस्रोहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेखौ दा हाबा जाखांनाय मानसिखौ रायहरना लाब गैला। बियो जेन'बा नोंथांमोना इसिबां गाज्रि बुंहरोबा बे संसार जानाय एबा थानायाव जानो लोंनो सुख गैया जालांगोन। बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना जे जाबाय जाथोंसै। बेनि थाखायनो नोंथांमोना जेबो हेड कमेन्ट दाहरसै। ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै। आं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर। बाय बाय।